नै मालाय सानसुमैया माबा ब्रिज गाखोदों दे थाबाय बोदो हेलौ लोगोफोर आंनि चेनेलाव बयखौबो बरायहरफिननाय थाबाय ओमफ्राय आङो दिनै मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय लोगोफोर जों दायो गार'बस्ति फुलबारि होननाय गोदान रिजर्ट खुलिदों बाव थांगासिनो लोगोफोर ओमफ्राय बेखौनो नोंथांमोननोबो एसे देखायनोसै आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनाबाबो अन्नानै नायलांदो लोगोफोर भिडिअआथ' आंना नायथावना जाखाया जानला मोनलासो जायो थेवब्लाबो नायलांदो लोगोफोर अन्नानै Sudah sampai. Nah malah बेरायनो मोननायखाय खुसिथार बे रिजर्टआवहाय मैगं बायदिसिना आबाद मावनायफोर गायनाय आरो सोलोंफैनो हागोन होननाय खोनानो मोन्दों आरो आङो ओमफ्राय गेलेग्राफोराबो मेल्ला दङ गथ'फोर गेलेनो लाबोनो हागोन आरो बावबो बिराद मोजां लोगोफोर मोगथाङावहाय ओमफ्राय आंना मबाइलानो जाथारा दाम खमि नालाय मोजांखौनो नुथारा समायना हाजो ओमफ्राय गोथां गोथांनो मैगंफोरबो दङ आङो खेबनायानो जायासै मैगंफोरखौ मालाय गथ'फोर गेलेनायखौ नुनानै आंबो जि गाखोनायनो लुगैबाय ओमफ्राय बैफोरावबो गाखोगौमोन आङो मालाय जिरायनासो थाजोबखायो ओमफ्राय बै मोनसे दालां बायदि दङना बाव गाखोनाय थानसै आङो दे नै मालाय सानसुमैया माबा ब्रिज गाखोदों दे थाबाय बोदो गोलैगोन दे बोरैबा गाब्र'नानै मोजां थाल खालामना हमथाखा दे बाज्रुमहर ना थांफिनोबा थांफिन गाखोना माबायदि मोनखो जि मोजां मोनबाय आं गथ' गोरलै बायदिसो मोनबाय आङो गाखोलाय थांलाय मानो मिनिनांगौ जाखो गाखोलाय मिनिगोन नोंसोर आंखौ जों दायो थांफिननोसै लोगोफोर दिनै बिराद गरम आरो सान्दुंआबो बिराद गोसामोन ओमफ्राय उदालगुरियावबो टाउन खाथियावनो बड'फानि मेम'रियेल पार्क खुलिदोंनो गोदान बावबो दिनैनो हाबहैखानोसै फैबाय थानोबो समफोराबो मिलाया नालाय ओमफ्राय दिनैनो नायलांखानोसै
गरमजोंनो बिराद बाबाय आङो भिडिअखौबो जानला मोनलासो लानाय जाबाय मोजांखौनो लानाय जायासै ओमफ्राय आंबो ओरैजायबो बेरायजोबनायानो जायासै आरो ओरैनो एसे एसेल' ओमफ्राय बै दैयावसो नाव सालायहैनोसै होननानै डाइरेक्ट थांनाय जाबाय आरो बिराद गरममोन नालाय मोजांखौनो खेबासै आङो जानला मोनलासो खेबलाबायबाय मालाबासो मोजां थांफिननानै नोंसिनो मोजां देखायफिननोसै आङो होमबालाय सानसुमाया नाव सोलायनोसैनो दैयाव सानस्रिनो रोङा बेसेबां दायो माबाया 60 पार हेड एसेबां दाम मानोलाय होनबावनो जों जेनेबा अफिसनिफ्राय हरदों बेनोलाय आरोना मालिकआ सोर बेना मालिकआ जोंना रेहन सार ने जों बेखौ दा बुकिं जानानै दं नामा बे मोनसेया मोनसे नैबे बुकिं जादों ओमफ्राय दा नैबे खालि जागासिनो खालिनो जोंबो गेलेनायनि र' होनो मालाय मानसिफोरा এবারেও পড়িব পাৰে এবাৰ হ'ব যদি কথা মাৰিলে হৈ গ'ল বুকিং খালামोन ना हा बुकिं दा खनसे फांसेल' 20 मिनिट एसे मानसि माबा गैयाबा एसे बारा मा नाम लिरो Digamos. Number. 86. थांदो गाखोदोनो हाबैग्रोदो नायलायाबाबो जासिगोन ना टिकेटआ ओइथिं थां ओइथिं बारलां आस्ते बारा गोसा मोना आइदे आंथ' आरो बिराद गिलिर गोदोगोनसो नामा गोदोआनो बेसेबां खस्थ' पेडेल गानांदों नै दिनैसो फार्स्ट टाइम गाखोदों आङो लोगोफोर गाखोफेरा नालाय मिथिया ओमफ्राय रोंलायलाङा आरो एसे बोरैबा लाजिनोबो ओंखारलांबाय आं हनै लोगोफोर गल' गथ'सो जालाबायगासिनो मालायनाय ससमाबो होनदों नाव सालायनाया ससमा होनबाय हाथ गानो हागोन आं दाना जोंखौ लांबानो जाहैगोन खारासै नालाय
आंखौसो मोनसे मोजां लायासै दां बे जिरायफैनानै माबानानै लास्टिंग मारै थांला अ थांबाय माबागोनदां बेलथायगोनदां लास्टिंग गावहा एफा गिलिर गरम मोनथारबाय आं मेंबाय एक्सारसाइज जाबाय आंहा लांबाय थानांसिगोन बेखौ एबारनिफ्राय आइथिं आं गानि एबारनिफ्राय लांबाय थानोसै बेखौ मुथुखौ हामनायनि आंहाथ' रांख्रेबसिनगोनसै बेखौ सालायबाय थानांगौ दाबो माबाया सिख्लाफ्रा सालायनो लुबैलांबाय मालाय नेगासिनो थेंक इउ स' माच लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय ओमफ्राय भिडिअखौ एसेब्लाबो मोजां मोनदोंबा अन्नानै सापर्ट खालामना होदो लोगोफोर लाइक खालामना होदो ओमफ्राय चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होदो ओमफ्राय मोजां मोनदोंबा कमेन्टबो खालामना होदो लोगोफोर